खुलुमबाय लोगोफोर दिनै आरो मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जासिहरनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दोङो आरो जोंहाबो दासान्दि मोजाङैनो दोङो आङो दिनै फ्लिपकार्टनिफ्राय ड्रेस अर्डार खालामदोंमोन आरोना माइनानो बार्थडेनि गिफ्ट होनो थाखाय ओमफ्राय बार्थडेयावथ' सफैयासै नालाय ड्रेसा बेखौनो दायो आङो आनबक्सिं खालामनानै नोंथांमोननि सिगाङावबो एसे दिन्थिनो होननानै भिडिअ खालामदों आरोना लोगोफोर नेक्स्ट दिनानो सफैबाय आरोना पार्सेला ओमफ्राय बार्थडेयावथ' सफैयासै नालाय ओमफ्राय नेक्स्ट दिना सफैबाय ओमफ्राय आं दायो बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनोसै आरोना ओमफ्राय लोगोफोर ओमफ्राय गस्ला मोनग्रायानो गाननो नागिर आरोना आङो 5-6 बोसोरनिखौ माबा खालामनायमोन White color. Mana kasih lo? Udah aku semua pindah. Ini yang mana nalar gue. Ini sih. Rogan lagi deh, kono lagi kan lagi. Coba begini. Nah, itu ibaratnya gue selangkan. Ini susah kan? Hah? Susah mana? Ada full gini kok nih? Ada. Sampai. Nah, itu. Nah, ini. Logo punya kan aku nak kasih. Oh, sana. Nah, sana. Ni apa ya? Aduh. Nah, aku nanya saya dari नै गस्लाखौ गानहोखांनानै लोगोफोर आङो बाटारफ्लाइखौ गानहोगासिनो आखायावहाय लबर सोना होनांगौ आरोना लोगोफोर होमबानियानो टाइट थायो ओमफ्राय आरो बेजों लोगोसे मोननाय नै हेयारबेन्डखौबो दायो माइनाखौ आङो गानहोबाय ओमफ्राय बिराद मोजां नांदों आरो ड्रेसखौ दायो ओमफ्राय गस्लाखौ गाननो मोननानै ओमफ्राय गेलेगासिनो आरो ओमफ्राय दायो बियो बे गस्लाखौ खुला आरोना लोगोफोर बिराद 1 घन्टा 2 घन्टा गेले बाबासो ओमफ्राय गस्लाखौ खुनो होनना बुंगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो बिराद खुसि मोनबाय आरो बियो लोगोफोर ओमफ्राय बे गस्लाखौ ना नायलाय आंखौनो खोबना होयो ओइ दिनथार आरो दिनथार लोगोफोर गस्लाया बिराद मोजां फायदो आरोना बारा एसां दामनिबो नंखाया नालाय 5 माने अफार दंमोन आरोना 60% अफारमोन नालाय 504 लादों आरोना इयो 540 टकाल' लादो लोगोफोर ओमफ्राय जेरै देखायनायमोन पिक्चाराव बिदिनो फायदों आरोना बेयावबो हेयारबेन्ड दङ ओमफ्राय बेयावनो मा होनना बुङो बेखौलाय लाखुटिबो मोनसे दोङो ओमफ्राय नै बाटारफ्लाइबो दोङो माने सब नुनाय मानियानो दोङो ओमफ्राय बार्थडेनि माने पुरा बेस्ट आरोना लोगोफोर नोंसोरो सोरबाफोर हिन्जावसा गथ' बेबायदि दङबा बार्थडेयावहा गिफ्ट होनोबा होजागोन बिराद मोजां आरोना माइनाया दायो 4 बोसोर माने कमप्लिट जादों आरो खिन्थु आङो 4-5 बोसोरनिखौ बायनायमोन आरोना 4 बोसोर आरो 5 बोसोरनिखौ बायनायमोन आङो 4-5 इयार्सनिखौ बायनायमोन ओमफ्राय पुरा मोजां जाखादों आरोना माइनानो फिट एखे जेबो कमप्लेन गैया ओमफ्राय माइनायाबो बिराद खुसि न हेपि ना हेपिनो आरोना हेलो लोगोफोर नै दायो बेलासे जोङो तेजपुराव थांगासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय गथ'फोरनिबो भेकेसन सोलिगासिनो नालाय बेनि थाखायनो एसेबो थांनो मोनिखाय गथ'फोरखौ लानानै दायो थांगासिनो आरोना तेजपुरावहाय ओमफ्राय बे भिडिअआ ना माने माइनानि बार्थडेनि सानसे उनावनो भिडिअ खालामदों दै लोगोफोर ओमफ्राय आङो माने एडिट खालामगनो हायाखैमोन आरो हेलो दायो जोङो चित्रलेखा पार्कआव मोनफैबाय ओमफ्राय गोबां मानसि दङ दे खिन्थु मुस्लिम गोजा ईद नालाय माने मुस्लिमफोरा जि फैखादोंहाय बेरायनो लागि सबबो न'नि मानसिफोरा लाना फैदों नामाथाय ओमफ्राय दायो जोंहा सारा टिकेट लायनो थांदों ओमफ्राय टिकेट मोनफैबानो जोङो सिङाव हाबनोसै ओमफ्राय न'आ माने बिराद गेलेनो माने उपाय गैयै खालामगासिनो हाबैनोसै लोगोफोर हाबैनानै नोंथांमोननोबो एसे दिन्थिनोसै नै बेनो जाहैबाय चित्रलेखा पार्क आरोना तेजपुरनि ओमफ्राय बेयावनो जोङो गेजेर फैयो आंनि भिडिअआवबो गोबां आगोलावबो आङो होखांखाबाय नङा होमबा लोगोफोर नोंथांमोना नुखाबाय ओमफ्राय नै दायो जोङो गारिनिफ्राय ओंखारनानै दायो टिकेटखौ लाबाय नालाय लोगोफोर सिङावहाय हाबलांनोसै आरोना नायलांफाबाय थादो दिनैहाय पार्कनि सिङावहाय एसे बेरायनायखौबो भिडिअ खालामनोसै आरोना
लोगोफोर नै दायो जुलिग्रा जायगाफोरावहा ना गेलेनाय जायगाफोरावहाय माने पुरा मानसि दंजोबो आरोना लोगोफोर ओमफ्राय जायगाफोराबो एसे अखा नालाय बोथोरा ओमफ्राय मांगाय लेथ्रा जानानै दङ आरो गेलेग्रा जायगाफोरा ओमफ्राय आङो न'न'खौ माने बारा इदि गेलेनो होआसै आरोना बेखिनियावहाय ओमफ्राय बेलेगाव जायगा दङ लोगोफोर बेयाव बेथिंगालि बेलेगथिंगालि आङो गेलेनो थाखाय लाना थांनोसै आरोना दायो नै दायो लोगोफोर न' सिङावहाय गेलेनो थाखाय आङो न'न'खौ लानानै फैबाय ओमफ्राय बिनिया बेखौनो बिराद गेलेनो मोजां मोनो आरोना ओमफ्राय बेखौनो बिराद गोबाव गेलेबाय आरोना गोसो खुसि बायदियैहा ओमफ्राय गोबां गथ' दङ लोगोफोर न' सिङावहाय जागाखौनो मोनलायलायाखै आरो माने गावबा गावनि पसननि खेलाफोरखौ गेलेनो फैदों आरोना गथ'फोरा दायो लोगोफोर बे चित्रलेखा पार्कनिफ्राय फैनानै गणेश घाटआवबो एसे फैबाय आरोना लोगोफोर बेयावहाय माने बिराद बार बारबाय थायो नालाय बिराद मोजां नाङो लोगोफोर गणेश घाटआवबो माने बिदि माने ओरैनो जिरायनानैहा दसे माने बेरायनो थाखाय माने जायगा खालामनानै दोनदों नालाय लोगोफोर नै पार्कफोर बायदि आरोना बेखौ मिनि पार्क होनना बुंजायो आरो दसे फैनानै बार जानो हायो ओमफ्राय बिसिं माने माबाखौ नायनो हायो ब्रह्मपुत्रखौ नायनो हायो आरोना नै लोगोफोर ओमफ्राय दायो दसे बेयावबो जिरायनानैहा ओमफ्राय जोङो दायो न'आव थांनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै बेरायनो फैनानै बिराद मोजां मोनबाय आरोना गोसोखौ गथ'फोरखौ आरो जेरावबो बिदि लांनाय जायाखैमोन नालाय बेबायदि माने दसे फास्ट फुडबो जाहोबाय आरोना गोबां गोबाव जाबायमोन फास्ट फुड जायैया स्कुल एग्जाम बेफोरनि थाखायनो माने बेबायदि फास्ट फुडफोरबो जानो मोनाखैमोन बेनिखायनो दिनै जाहोबायबो बेरायहोबायबो ओमफ्राय आं बेखिनियावनो आंनि भिडिअखौ दोनथ'नोसै बाय बाय